आं बेखौनो बुंनो लुबैयो, उन्दैनिफ्रायनो जोबोद खस्थ' खालामनानै बे फिसाखौ फोरोंबोदों। बिदिनो आं अमा दाउ फिसियो, फानो, बेजोंनो एसे एसे मदद खालामबोबाय थादों। आरो आंना लामा गुदियाव दखान फिसा दङ। आं जि सुथाबो, बेजोंनो आङो फिसाखौ दिनै बेसिम जेन थेन फोरोंबोबाय। बेनिखायनो आंनि बुंनाया बेनो, उन्दैनिफ्राय जि खस्थ'यै फोरोंबोबाय, जेने थेने जेने थेनेबाबो दा बेसिम उथ्रिबोबाय। बेनिफ्राय आरो दा गोबां थाखा फैसानि अभाब जानायाव आङो मानगोनां हाग्रामा महिलारि सारनिसिम खावलायो, आंनि फिसानि बे IIT फरायनांगौआव सारआ जोंखौ अन्नानै हेफाजाब खालामगोन होननानै आङो मिजिं थिबाय सारनिसिम। बे समाव रादाब बुथुमगिरि बिथांनिसिम हामबाय होनदों आरो बे रादाबनि गेजेरजों जोङो बेखौनो फोरमायहरनो थाखाय थामथिम जादों, जोंनि ढेकियाजुलि सार्केल कमिटिनि मानगोनां रेभारेन्ड सारनि फिसाज्ला साजिद माहेर इस्लारि बिथाङा गावनि गोब्राब नाजानायनि गेजेरजों JEM एन्ट्रेन्सखौ पास जानानै दिनै IIT गुवाहाटियावहाय बियो मास्टार्स खालामनो थाखाय एडमिसन मोननो हाबाय। बेजों लोगोसे जोङो ओनसोलनि आरो सार्केलनि जानानै जोङो ढेकियाजुलि सार्केल इयुथ कमिटि NELC निफ्राय जानानै जोङो दिनै बिथांखौ नाजावदों, बरायदों, मान बावदों। बेजों लोगोसे जोङो बेनि गेजेरजों जोङो बेखौनो फोरमायहरनो थाखाय थामथिम जादों जे जोंनि इयुन देरबोनाय फंबाय बिनानावमोनाबो जेन' बेबायदि गोब्राब नाजानाय फरायनायनि गेजेरजों जोंनि ओनसोलनि थाखाय मोनसे मोजां फिथाइखौ थायो। जोङो बेखौ मिजिं थिनानै जोङो बे हाबाफारिफोरखौ लाफैदों। आरो बेजों लोगोसे जोङो बेखौ खावलायहरनो सानदों जे जिथु न'खरा बेबायदि साखरि बाखरि जेबो गैयिलाय, बेनिखायनो जेन' दानि सोलिबाय थानाय सरखारनिफ्राय जेन' एसे रांनि अनसुंथाइ मोननो हायो, बेनि थाखायबो जोङो जोंनि सरखारनिसिम अन्नानै गुरै खावलायहरनाय थाबाय। बे समाव जोंनि बे जि बियादै फिसा, जोङो बेखौ दिनै बियो बे स्टेजसिम मोनफैनो हाबाय। बेनिखायनो जोङो आसा खालामबावदों, मिजिं थिबावदों जेन' बियो आरोबाव गावनि नाजानायनि गेजेरजों जेन' साबसिननिफ्राय हामसिन मोजां रिजाल्टफोरखौ लाबोनानै जेन' लाइफआव साक्सेस जायो। आरो बेजों लोगोसे बेखौ नुनानै जेन' जोंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोनाबो थुलुंगानायखौ मोनो। आच्चा, बे समाव आङो निउस चेनेलखौ हामबाय होनदों बे समनि थाखाय। दिनैनि दिना खोब मोनसे रंजानायनि बाथ्रा आरो गोजोननायनि बाथ्रा। बिसेसकरि आंनि न'खर आरो आंनि फरियाल साफ्रोमखौबो हामबाय होननानै बाख्नायदों आरो गोजोननाय फोरमायदों बयनिसिमबो, मानोना आंनि फिसालाया थांनाय जिथु JEM exam, बेयाव मोजां मोनसे पारसेन्ट लानानै बियो पास जाबाय आरो दानो गुवाहाटि IIT आवहाय बे एडमिसन मोनबाय। दा नैबे 20 थारिखआवनो बिथाङा थांसिगोन न'निफ्राय। बेनिखायनो आङो बिथांनि जिथु, आंनि फिसालानि जिथु लाइफ केरियार, बेयो मोजां जागोन होननानै आङो आसा खालामदों। आंनि मिजिङा बेनो, जोंनि मिजिङा बेनो, गथ'आ जेन' मोजां आरोबाव मोजाङै जि लाइफ केरियार दालांनो हायो, हारिनि देशनि थाखाय मोजां हाबा मावनो हायो आरो समाजनि थाखाय मोजां हाबा मावनो हायो, बेबायदि आङो मिजिं खालामदों। बेबायदि मोनसे मोजां मिजिं आं बिनि सायाव बेबायदि मिजिं खालामदों आरो।